왜 समाव नैथि सेसन बेनि थाखाय थामथिम जादों बे फुंबिलिनि जिथु सेसन जों बेखौ जागायजेननोसै बेनि आगोल आं प्रार्थना खालामनो बयबो गोसोखौ जोंनि गोजौसिन थारनि बोलोग्रा सानस्रिग्रा गोथार इसोर आफा नोंनि अननायजों नोंनि अनुग्रह आशीर्वादजों बे गोदान सान नोंनि दानाय जों नुनो मोनबाय प्रभु गासैबो नोंखौनो बाख्नायदों नोंनिनो महिमा फोरमायदों आरो नोंनि साबसिन होननानै दाजानाय फिसाफोर जों बेयाव बुहुमनि खना फारसे नेहात अनजिमाब्लाबो गथायसे जानानै नोंखौ बाख्नायनो सिबिनो खुलुमनो जों लादों बे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि 111थि बोसोरसालिया जोबथ'नायनि उनाव आफा नोंजों लोगोसे जोङो गिबिनिफ्राय दासिम आरो उनसिमबो बे गासैखौ प्रभुनो दैदेनगोन आरो देरहासार जानो होगोन मानोना नोङो देरहासार इसोर महिमा गोनां इसोर आरो गासैखौ जाफुंहोग्रा इसोर बेखायनो प्रभु जों दिनै रोजाबनायजों आरज नोंनि बायख' बुंनाय खोनासंनाय हेफाजाब लाज्लायनाय बेजों नोंखौ सिबिनो लादों आफा प्रभु नोंखौ अननानै गथायसे खालामबाय जायफोर फैबाय थादों नों दैदेनबोदों दाब दाब गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय बेयाव होनना थांखिनाव फैनाय साफ्रोम फिसाफोरखौ आं दैदेनबोदों नोंखौ खुलुमनो बाख्नायनो सिबिनो गासै गोसो गोथारै गोसो खुसियै जों हायो प्रभु नोंनियावनो भरसा खालामना गासै गथायना आरजखौ बासायगिरि जिसुनि मुङै बिबाय आमेन आरो दानो सफैखाबाय जेब्ला नंगौ खुलुमग्राफोरा इसोरनि जिउनि बोलोजों आरो नंथारगौयै बिफाखौ खुलुमगोन मानोना बिफाया बेबादि खुलुमनायखौनो नागिरो इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ आरो मोनसे फरायबावनो लादों सेथि करिन्थि 10निफ्राय 9निफ्राय फरायनाय बिसोरनि सोरबा सोरबा इसोरखौ आनजाद लानानै जेरै जिबौफोरजों सौथार जादों बेबायदि जोङो आनजाद लानो नाङा बिसोरनि सोरबा सोरबा खुद्रिनानै जेरै सिथारग्रा आर्कफोरजों संहार खालामजादों बेबायदि जोङो खुद्रिनो नाङा गुबुनफ्रा नुनानै खुसियार जानाय बादि बेफोर जाहोना जाबाय आरो जोंखौ खुसियार खालामनो थाखायनो बिसोरो बेफोरखौ लिरनानै दोनबाय बे बाथ्रा फरायनायनि सिगां एसे आगोलाव नायबोला जोङो मोननो हायो इजराइलफोरखौ इसोरा मिसरनिफ्राय खनानाव होनना दैदेनदोंमोन लाख लाख इसोरनि फिसाफ्रा बिदि दैख'नानै लांजादोंमोन खना हाग्रायाव होननानै नाथाय बिदि हान्थिनायावनो इसोरखौ खायफा गोबांफ्रा बावगारबाय इसोरनि अननायखौ बावगारबाय सिबिनो खुलुमनो बाख्नायनो आरो बिनि बिथोनफोरखौ मानिनो बावगारबाय बिनि फिथाइ बिदिहै बिसोरो मोननो हाबाय बिसोर बादि जोङो जिनाहारि दाखालाम बिसोरनि मादाव सोरबा सोरबा जिनाहारि खालामदोंमोन आरो सानसेयावनो बिसोरनि 23,000 मानसिफ्रा थैदों इसोरा बोराबफ्रा माबायदि बिनि जेंना बिनि हेंथायै आगान सुरोब्ला मावोब्ला नैबे इजराइलारिफ्रा सानसेयावनो 23,000 पाप मावनायफ्रा इसोरजों सिथार जादों बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाबो 1914 मायथाइनिफ्राय 111 बोसोर बेनि जाफैबाय कनफारेन्स खुङै नाथाय इसोरजों जोङो अनजादों दैदेनजादों बेनि अनुग्रह आशीर्वाद जों मोनदों जों खोनानो मोनाखै बबेबा मण्डलिया माबा मोनसे इसोरनि दाय मावनानै मण्डलि गंसेयैनो सिथार जाबायनो
BBC니 bomba fanatik, bomba pastoretik, इसोरनि दानाय महै गोबां मानसिफ्रा सिसोदे सिथारजाबाय बेयाव जों खोनादों पाप मावनानै सानसेयावनो खनसेयावनो 23,000 मानसिफ्रा थैनांदों आं बोसोरखौनो इच्छा खालामाखै जों गोथार जों पाप मावाखै BBCनि मानसिफ्रा जोंबो जानो हागौ इसोरनि नुनायाव धोरोमिया नङा अब्लाबो अनसाय बजबना लाजादों बेखाय थांनाय बोसोर गुयाबिल बाप्टिस्ट मन्दिराव जानाय कनफारेन्सनिफ्राय बोसोरसेनि उनाव नैबेयाव आरो जों बोराइगामि बाप्टिस्ट मन्दिराव बे फोथाराव इसोरखौ खुलुमनो जों खनसेसिम जानो मोनदों जों दा हिन्दु मावदों मावदोंब्लाबो इसोरखौ बेबायदि सिथारजायाखै अनुग्रह मोनदों आं गोसो सोलायनो इसोरखौ खुलुमनो आरो जों गोसोखौ होनो जिउ होनो गासैजों बेवहाय जों गोसोखांनि इसोरनि बे अननायखौ जोंनि बाख्नायनाय सिबिनाय खुलुमनाय बिदि बाथ्रा बुंनाय खोनासंनाय हेफाजाब होनाय बे गासैजों इसोरखौ जों सन्तुष्ट होनि बेजों जों अनजाबावनि बिनि बोर जों आजावनि हामबायसै जों बे समाव जोंहा क'येर ग्रुप दोङो रोजाबग्रा हान्जा बिथांमोनजों रोजाबनाय बाख्नायनाय सिबिनाय जागोन जों हेफाजाब होनि Good morning. खोनायाखै एसे गोसायै बुंनो हागोन Good morning. Hallelujah, praise the Lord. जों लोगोसे रोजाबनि जोंनि बर' ख्रिस्टान मेथाइनिफ्राय बोर होग्रा फोरबो 298 जों लोगोसे रोजाबनि गोसो गुदुङै रोजाबनि मानोना जोंनि गोथां बोलोग्रा इसोरा गासै मान सन्मान मोनथावथाव इसोर बे गासैनिबो सोरजिगिरि लोगोसे 298 बोर होग्रा फोरबो आरो सोरहाबाफोर मेथाइ बिजाब गैयाब्ला जोंनि स्क्रिनाव नायनानै रोजाबफागोन जोंजों लोगोसे मानोना नोंथांमोननि स्क्रिनाव लिरिक्सफोरखौ होनाय जादों जों लोगोसे रोजाबनि
जोंनि पापनिफ्राय बासायगिरि फोरबो जिसुआ गावनि जिउ होबाय बाखनायो जों जिसुनि मुंखौ नाम्बार 25 सोरजिगिरि आफा आंखौनो जोंनि ख्रीष्ट बर' मेथाइनिफ्राय नाम्बार 25 सोरजिगिरि आफा आंखौनो दावगायो फुजियो बिखौ आङो जेसेनो सिबियो अनसिनो बे उद्रायग्रा आंनि बे बेसेन जोंखौ अननायनि बेसेना आफा इसोरा ओरैबायदि अनबाय सोरजिगिरि जोंनि गाव मानसि जानानै क्रुसाव गावनि जिउ होबाय बेबायदि इसोरखौ बाखनायालाफानो बोरै जों थाना होनो फै जोङो रोजाबनानै जोङो फुजिनि जों खुलुमनि
जों दोंसे गोदान मेथाइजों रोजाबनि सोरनिबा थाखाय गोदान जानो हागौ सोरनिबा थाखाय गोजामबो जानो हागौ नाथाय जोंनि गोथां इसोरखौ जोङो बाखनायो जिसु नोंखौ नोंनि गेदेर अननायखौ मोननानै मानोना जोंनि इसोरा गेदेर अनख इसोर बेनिखायनो फै जों बाखनायनानै जों रोजाबनि दाबिदा जेरैहाय बुंदों बिनि लांगोनायाव फैनानै दोंसे गोदान मेथाइजों इसोरखौ बाखनाय होननानै बाखनायो जिसु नोंखौ